chong chini kok tibi nai tong nai joto lukurong no haino hai tini lukurong ni nai singchak chong mari yaba tini o chong mari ingi thangmani yagolo thangnai 16 tarik no chong mari tongi thangka tini hingkai March ni 2 tarik eba 3 March 2023 o salmari o tini joto thanggrung thangnai bodolong ni tini kaisa lekhamung eba chongmari ni kaisa boot laser ni jago yaba o laser ni bisinte tabuk chung serai जों कक्टमन बिसिंते साइमानखा एबा जों बन साना थांगांखाय 26 आश्रामबारिनि बिसिंगो खबजाक ताबु अरनि कैंडिडेट बरम गोनां अनमेश देबरमा बन ताबु सागजतै कप्लाय हनै वानसुगिना हारमानखा बन कप्लाय इंखा फेबा अरताय साथायग्लायो सिपि आइएम नि हिंगा कायतो तामि सारानानि नारनो जों सारेगो जों आपडेट काहामखै नाय ताबुक बर्तमाने नुकमानि न जों आसे साइमालिया तामके कागज यागो तंफनो बेगो दाजनि बागै नुगिमालिया जों तफनो तिप्रामो कप्लायखा 26 आश्राम बारिवो इंगे ताबु यांगो जे पाथाबि तंजा नुपुरो ओ नुपुरो बचन ताबु थांगै करनि नायनाय नुपुरो बबा खातन खातन बिसिसै बहाय तंखम बिसिनाय न बा ओ वालै सलाय न जों बाहाय कागनि न बबा नुपुरो बबा बेलायखेनो काहाम लेजा थुखुमानखा ताबुक देखाय अजागो थिक गेदारिं लेजमनि तिबामो थाने आदं सं फाइदे जों ताबु खबाय जुनाल चेयारमेन बरं गोनां बिसुदेबरमाय जों कक्टोंनि नायनाय बाहायमा दं खाथिनि ओ लेजार तागार पुलिया ननो लांखो सि कक्टो बेलायखेनो बाय दिनै कक्टोंनि निउज रिपोर्टार बेलायखेनो खाथम जागनो जोंनि खवाय जोंजा काइथाम कन्स्टिट्युएन्सि बिसिङो जों काइनियो कप्लायिं जाक याबो जों सिगांनो साइमान जाक 2019 नि कप्लायिं फैजाक आनि बाङै जोंजा गाहाम गोबां भोट बाइन जों लिड खायाखै जों कप्लायिं इंगै ताबुक बुसु जते आगोखा बाबुसक बुट बाय ताबुक कप्लायिं खा 26 आश्राम बारनि कैंडिडेट बरं गोनां अनमेश देबरमा जोंनि 26 आश्राम बारनि जोंनि कप्लायिं जाक जोंनि बरं गोनां जोंनि कैंडिडेट सार जोंनि डिप्यूटी सीएम बप्राय 17000 नि आबाम बाय बताव लिड फैजाक 17000 नि से गोबां बाय इंगे नरनि बिसिंथै ताबुक जे चौमारि कप्लायिं खामानि यागुलो नरनि खाथन खाजा बबा हाय एबा नंनि कामिं आम चेराखो तिप्रासा लुकुरावनो बुदकनानि बबा हाय रंनंनि ओ जे बाइलान्स न काटिनानि आबा हाय रंनो बबा हाय पदि खेबना जाबे वानसुक जाखा जिनि तिप्रामटा पार्टी जिनि महाराज टिटल जाक जिनि बबाग्रा एडिसिओ चौमारियाव कप्लायिं मानि यागुलोनो तिप्रा हास्तेवा 72 बोसोराव जिनि तिप्रामटानो फर्स्ट टाइम विजय मिছিল खाया ते कोनो पार्टी आबाय करै जिनि तिप्रामटा बुसगांनि जे चौमारि एसेम्बलियाव कप्लायिं मानि यागुलो कोनो तिप्रामटा विजय मिছিল खायग्ला कारण जों विजय मिছিল खायै काइसानि हामि जराव जों आबो तंथगे फंनान को गया जों कप्लायिं खा जों गाहाम खाय फंनान दिनाबो जों नारमु जों काइसाना ता काइसाना मेजेन जागने प्रना हामि नजर लेने को गया जों गाहाम खायनि दिनाबो जों नारमु आन मगे जों केमनो हामिया मकल बाय जों नायसे इंगा ताबुक जे चौमारि लेखामानि बिसिंथै कप्लाय संनाय दङो बा इंजाबो दङो ओ जे इंया रंनि बागै नर मेसेज तामुरनाय कारण जों हारजित दङनि मानो ओ हारजित दंथानि जेटा विभिन्न पार्टी न जरा रेखा मवाइसे तिब्रामटा कैसे आंचलिक दल न राज्य चिनी पब्लिक रो काम बुट बाइक कप्लाय खेने बगै वानसुक जा ओ जरा तिब्रामटा न कैसे परफॉर्म खेने बा तिब्रामटा कैसे ओ तिब्राहस्ते न काम डेमोक्रेसी न काम दिगित लांनानि गणतंत्र न काम काई जतनि न अधिकार न पाचकमन दिगो चिनी तिब्रामटा सिनो अब मयो जरा रेखा काम नंखा ताव बुसकनि सालो चिनी तिब्रामटा मिसिते जत पब्लिक नि सबदुखनो थांनानै ओ मथा सिबिनो ओ सरकार खने हामबाय बेलायखेन नामा कक साइ खानारिका जिमि ओ वाइ जुनाल नि चेयारमेन बरं गोनां बिसुदेब बर्मा तामंगाय कप्लायिं तंनाय केसेन बंनाय तंनाय आबो हाजित खेला थांगा तो कायसा कायसा जि दिनाय एबा हारिनाय आबो हारिबो दंगो इंगा पियाबा आबोनि बिसिंते जे हारि तंनाय बो बरना बो जाहाथे का बाइलेंस एतै बा जिदिनाय बो बाइलेंस खायतै आबा हायनो बो लुकुरम क कसारखा लुकुरमनि बुसकांगो चाय सुगियान तमन जराव लुकुरमनि बुसकांगो बुसावै लुकुरम बाय हामजा मुरिनानि लुकुरमनो तैदुलनानि आबो साइखलारेका हवाइनि जुनाल चेयारमेन बरं गोनां बिसुदेब बर्मा नाय तंदे चिनि कक्टिबिनि बिसिंतै नरनो सारिगो पसंग आपडेट नाय ताबो नरनो जों आपडेट नाय नासिंगि तंदे चयावै नाय तंदे चिनि कक्टिबिनो